Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टू माय चैनल। ओमफ्राय आङो नै लोगोफोर बे लामासिम थांनो नागिरदों आरोना। बिमाया फैनो नागिरदों नालाय माबा लाबोफानो नागिरदों बेखौनो लायनो थांनो नागिरदों आरो। नै गोमखांमोनहा देलायबाय बिस्रा मोनसे खामानियाव थांनो नागिरदों आरो। जोंबो दायो थांगोन ओमफ्राय जों दानो थांथ'ला आरो दा एसे सफैसिगोनदां एसे उनाव थांसै आरो जोङो। ओइ लाखि ओरै ओरै बे गेव हाबनाय ओइ ओरै फै गाज्रि गाखैखादो हा सारिसेथायावनो फैथ'लानो दा माबाबा थांसै थांदो जोंबो थांनो ओंखारबाय नै लोगोफोर नै जोंबो थांनो ओंखारबाय आरोना। जोङो साहा लोंखां माखां दसे थानानै थांनो ओंखारबाय आरो। आब'मोनाथ' दहाय फुङावनो थांदों, बिमाबो आब' जों गामियावसो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। माने जोंनि बिमानि बिदा आमाइनि श्राद्ध दं नालाय बेहायनो थांनो नागिरदों आरो जोङो नै मोनफैबायबो आरोना गामियावहाय बनरगाव अदलागुरि होनो बेवहाय मोनफैबायबो आरो जोङो। दे मोसालाय जिरायजाबायमोन ना औ माथो जिरायनो जेरावबो जिरायजाया bữa này có món với mặt quay lòng nè bữa này cũng đằng đi đi ra bài năng là xuống nó là thế cái gì không nêu đốp thôi mình đấy không có đồng hồ đi đây màu lại 그런가 봐라. 아니 사제. 어디야? 그래 아니 비니. 아니 미니 사제. 아니 그네. 비자마들 빌레니 비. 비 풍바이. 그럼네. 라이브 비자마들 비. 디즈니 저링 더 많이 가이 좀 가이. 디즈니 마감이 왜? 디즈니 마감이. 어린 디즈니 가야 जोङो माबायाव फैदों आरोना लोगो 거의 산바지요. 용차리잖아, 동날 용차리잖아, 날 수바스 그런 분이 남아요. 실내 가짜 일된 지구나 무장 전무장 가능하네. 봐봐, 세우고 뭘 그거라 그러나. 저거 보이는데. thằng nào quay quay đi 가정나이니 파이 세간의 상자시여 마음라고 그냥 부자니 하바 마음랑가이 자이 다 백군의 부자니 냄바지에 텔레비나 자이 다베 마마진 서동어 다베 그거 있을 날라래 거르버단 모덤 호라 모덤 그트이 자톡 거단 날이 남 등나이 응감 동나이 하나 신나이 무루 승나이 서입라 쌈도나이 다베 쌈도네 자후가 다비 탕바이 아따나 숭도라베 미니지우 고랑 다비 지우 고랑고 자 동네 사실 무장 동문 다비 하비 베스토 네 마베 칸도 고랑 잡히네 자치 다비 라정남 이니 파스мет만 다비 쿠도 뭐 하고 잡은데 잡아다서
जाफुंसार आंनि गोसोआव बेरखांफैयो बेखौनो बुंनाय जानोसै दा बियो सुभाष चन्द्र ब्रह्मआ बांद्राय नलबारि JB स्कुलाव फरायदों दा खुनु माबायावबो बे थाबथा थुबथा जायाखै फरायनाया सलिद सुद पास जालांदों लिभिं परिखायावबो पास जादों दा लिभिं परिखायाव पास जाखांनायनि उनाव दतमायाव माबा रामेश्वर ब्रह्मनि ME स्कुलाव बे फरायहैदों 4, 5, 6 मोजांजों मोजां पास जालांजोबनानै उनाव बे सुभाष चन्द्रनि बिफा आमाइया साफरगामाव बेखौ फरायनो एडमिसन खालामहैदों 7, 8, 9, 10 मिडिनि स्कुलाव बायबो सलिद पास जालांजोबदों जेबो थाबथा थुबथा जायाखै दा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव आमाइया सुभाषनि बिफाया गुवाहाटियाव बेखौ कमार्सआव फरायनो एडमिसन खालामहैदों दा बे एडमिसनावबो जेबो माबा फरायनायाव जेबो हेंगाब जायाखै मोजांजों मोजां पास जाबोदों दा बुंनो थाङोब्ला जोंनि दतमा ब्लकआ जेसेबांखिनि गुवार जाया मानो बे ब्लकनि गुवारनि बिथोराव बेनो गिबि बिखम बिनि आरो रावबो गैया आरो सोरबा बुंनो बेनो मा जायासै जोंनाव मुगा बेखौ बुंनो हानाय गैया बेनो गिबि बिखम दा बेबायदिनो बे हाबाखौ साख्रिनि माबासोना गिबि साख्रिनि सिगां बे बेवहाय कन्ट्रलखौ हाबा लानाय जादों दा फिसाफोरखौबो मोजां रोखोम शिक्षा दिक्षा होबाय नैबे बिथुङायावबो अजनाथ' गोराथार BTech LLB आरो बिनि बिब' जुरियाबो MTech अजनाथ' मोजाङैनो मोजांजों मोजां सोलिगासिनो दं आरो फारसे मा गावनि आंगो रामचन्द्रखौबो फंबाय हिसाबै नायदों आरो रामचन्द्रनि फिसाफोरखौबो बे मोजांजों मोजां फालित खालामदों फोरोंदों आरो नैथि बिमा दं बिसिनि सायावबो जेबो डिस्टार्ब होआखै बे सुभाष चन्द्रआ थिग बेबायदि सोलिबोदों साख्रियाथ' माबा IUC इन्टारभिउआव खेबसे मोनदों जेबो माबा गैया दा बिनि माबाया लेखा बोरैबा 6 नम्बरावमोन नामा अफिसार खामानिया 6 नम्बरावमोन 15 जन थायो बिसोर दा बे 6आव गोलैदों मोजां माबायाव थाखोआव जिरायदों आरो बियो दा बेबायदिनो दा ओमफ्राय मा होनना बुंनांगौथ' गैला बायदियानो दा थैनायाथ' माबा जाबायबा 2024 4 फेब्रुवारि रबिबार सान फुंनि 6-7 बाजियाव दा बेखिनिखौल' आं बुंनो रोंबाय आरो माबाखौ थैनायाथ' बेंगालरावसो बेंगालराव नङा होमबा बेंगालराव दा बेनो आरो दा फैसाया बेसेबां सिखारगोन बे मा सुभाष चन्द्र होनाया 3020 थाखा 3020 दा बे फैसाखौ रायजोआव दोननाय जानोसै फिसाफोर साननाय जाथोंसै दा बिनिनो फिसाला बिथु ब्रह्मआनो साननाय जाथोंसै दे 저런 적 없는 소비 그럼 같이 जोङो नै ओंखाम जानो फैबाय आरो ओंखाम जानोसै जों दा ओंखाम जाखांबाय आरो ना लोगोफोर नै जों जाखांनानै दसे गय जानानै जिरायबाय आरो ओमफ्राय मानसिफ्रा थांस्रांजोब्बाय